खस्थ' खालामबोनाय बै एक्सपिएलटि बिथांमोननो थालांनाय जिखिनि माने एक्सपिएलटिफोर अनसुंथाइ मोननो थाखाय बिथांमोननो जे इसेबां मोजाङैनो दिनै प्रमद बर' सारा होबाय दिनैनि बे माने मोनसे माबानि गेजेरजों प्रग्रामनि गेजेरजों बेखौ बिथांखौ बहुत धन्यबाद होदों। बिथांनि खामानिनि जि मावनाय हारि बेखौ जों एक्सपिएलटि जानानै गोजोननाय खावनाय जादों। जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो एक्सपिएलटिनि गथ'फ्रा गोबाङानो दुखुनांथाव सोरबाया हाजिरा मावदों सोरबाया माने कम्पानियाव खामानि मावनानै दंहैयो आरो जथेस्थ' बैसो जाबाय। बेनिखायनो दिनै बर' सारा बोसोरब्रैनि गेजेरजों बे गथ' माखासेफोरखौ जे जायफोरा माने अनसुंथाइ मोनाखैमोन बिथांमोनखौ जि अनसुंथाइ होबाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय बावो। बेखौनो फोरमायगोन जे बिटिआर सरकार जोंहा प्रमद बर' सारा थांनाय जि बिटिसि सरकार दङमोन बे समाव हाग्रामा महिलारि सारा गासिनोबो माने होजोबनो हायाखैमोन माखासे उसुबिदानि थाखाय। दिनै प्रमद बर' सारा बिथांनि नाजानायनि गेजेरजों जिफोर माने हारिनि सोमावसारनायाव खस्थ' खालामबोनाय बै एक्सपिएलटि बिथांमोननो थालांनाय जिखिनि माने एक्सपिएलटिफोर अनसुंथाइ मोननो थाखाय बिथांमोननो जे इसेबां मोजाङैनो दिनै प्रमद बर' सारा होबाय दिनैनि बे माने मोनसे माबानि गेजेरजों प्रग्रामनि गेजेरजों बेखौ बिथांखौ बहुत धन्यबाद होदों आरो बिथांनि खामानिनि जि मावनाय हारि बेखौ जों एक्सपिएलटि जानानै गोजोननाय खावनाय जादों। जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो एक्सपिएलटिनि गथ'फ्रा गोबाङानो दुखुनांथाव सोरबाया हाजिरा मावदों सोरबाया माने कम्पानियाव खामानि मावनानै दंहैयो आरो जथेस्थ' बैसो जाबाय। बेनिखायनो दिनै बर' सारा बोसोरब्रैनि गेजेरजों बे गथ' माखासेफोरखौ जे जायफोरा माने अनसुंथाइ मोनाखैमोन बिथांमोनखौ जि अनसुंथाइ होबाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय बावो।